প্ৰাক্তন NDFBৰ লগত জড়িত প্ৰায়বোৰ কেছে আমি উইথড্ৰ কৰিছোঁ। কেইটামান 7-8টা কেছ চাৰ্জশ্বিট হৈ যোৱাৰ কাৰণে আমি শান্তি চুক্তি हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो बे गोदान भिडिअआ मा नोंथांमोना थारैनो बुजिनो मोनगोन। बे भिडिअनि गेजेरजों थारैनो आङो नोंथांमोननि थाखाय मोनथाम टपिक लानानै फैदों आरो बे मोनथाम टपिकआ मा नोंथांमोना आङो फोरमायनानै दिन्थिनि। जा मानव गेदेर आसामनि CM जा हिमन्त बिश्व शर्मा सारनि बुंनाय बाथ्रा NDBनि रन्जन दैमारी सारजों लोगोसे माखासे NDBफोरखौ जोंहा हिमन्त बिश्व शर्मा सारा दिनै मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन। फारसेथिं जोंहा कार्बि आलंआव बर'जों आरो कार्बिफोरजों दावराव जागासिनो। दिनै कार्बिफ्रा गोबां बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों ससियेल मिडियानि गेजेरजों। थारैनो बाथ्राया बेसेबां सैथो बिनि बिसयबो आरो लोगोसे जोंहा मोनसेया जाहैबाय जोंहा हाग्रामा महिलारि सारा दिनै मा बाथ्रा बुंखो। जेरैबायदि जोंहा BPF दोलोनिफ्राय खाम्फा बरगयारी सार आरो लोगोसे हितेश बसुमतारी सार लोगोसे बिबानगिरिफ्रा दिनै बिबान एंगारनायनि बेलायाव जोंहा हाग्रामा महिलारि सारा मा बुंदों आरो लोगोसे जातिजों जाति माबायदि थानांगौ जोंहा हाग्रामा महिलारि सारा बुंदों। अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन आङो भिडिअखौ गोलाव खालामा जासे जोंहा मानव गेदेर आसामनि CM हिमन्त बिश्व शर्मा सारनि बुंनाय बिबुंथिखौ आङो स्क्रिनाव होबाय। स' नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय। প্ৰাক্তন NDFBৰ লগত জড়িত প্ৰায়বোৰ কেছে আমি উইথড্ৰ কৰিছোঁ। কেইটামান 7-8টা কেছ চাৰ্জশ্বিট হৈ যোৱাৰ কাৰণে আমি শান্তি চুক্তি কৰাৰ আগতে চাৰ্জশ্বিট হৈ গ'ল। সেইকাৰণে সেই গোচৰ কেইটাৰ ওপৰত সিদ্ধান্ত কোৰ্টে ল'ব পাৰে। কোৰ্টক আমি অনুৰোধ কৰি আছোঁ যে আমি চৰকাৰে শান্তিৰ কাৰণে কেছ কেইটা উঠাই ল'ব বিচাৰে। কোৰ্টৰ তাৰ বাবে অনুমতি লাগে আৰু আমিও চেষ্টা কৰি আছোঁ আৰু 7-8টা গোচৰ NIAৰ পৰা আমি অসম চৰকাৰলৈ আনিবলৈ চেষ্টা কৰি আছোঁ যাতে গোচৰ কেইটা কোৰ্টত থাকিলেও পৰিচালনা যাতে অসম চৰকাৰে কৰিব পাৰে আৰু তাক যাতে আমি শান্তিৰ স্বাৰ্থত। अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय जा मानव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा सारनि बिबुंथि। हिमन्त बिश्व शर्मा सारा दिनै NDBनि रन्जन दैमारी सारजों लोगोसे माखासे NDBफोरखौ मा बुंखो नोंथांमोना थारैनो बुजिनो हाखाबाय। आरो दायो आङो स्क्रिनाव होगोन जोंहा हाग्रामा महिलारि सारा दिनै मा बाथ्रा बुंखो। स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलांबानो जाबाय। अब्ला आङो हाग्रामा महिलारि सारनि टपिकखौ आङो स्क्रिनाव होबाय। स' नोंथांमोना नायनानै लाग्रो। राजनितिया बेलेग बुस्थु किन्तु जोङो मानसि हिसाबै जाति हिसाबै गावजों गाव अनलायनायखौ दोनबाय थायोबा मोजां बास। अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारैनो खोनाखाबाय जा हाग्रामा महिलारि सारनि गुबै टपिकखौ। हाग्रामा महिलारि सारा मा बुंदों थारैनो जोङो जातिजों जाति अनलायनानै थानो रोंनांगोन। जे इलेक्सन बा पलिटिकेला गोजाननि बाथ्रा नाथाय जोङो पलिटिकेलखौ गोजानाव दोननानै जोङो जातिजों जाति बर'जों बर' अनज्लायनानै थानांगौ होननानै जोंहा हाग्रामा महिलारि सारा बुंदों। आरो लोगोसे दायो आङो स्क्रिनाव होगोन जोंहा कार्बि आलंआव माबायदि दावराव जादों। स' नोंथांमोना नायनानै लाग्रो स्क्रिनाव। ট্ৰাইবেল লেণ্ড নহয়, কাৰ্বি আংলং লেণ্ড হয় সেইটো। কাৰ্বি আংলং লেণ্ড হয় সেইটো। আপুনি জেগা নিজৰ মাটি আছে আপুনি নিজে জেগা আছে নিজে জেগা যাবি আমি বি দিগদাৰ নকৰিব তোমাৰ লগত জেগা আৰু আমাৰ ফালে বি দিগদাৰ নকৰিবি ঠিক আছে। আমি কি ক'ব সেইটো মানিব পাৰিলে পাত্তৰ থাকে না পাত্তৰ হৈ যাও আমাৰ কি ক'ব সেইটো মাছে। अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारैनो खोनाखाबाय जा हिमन्त बिश्व शर्मा सारनि बिबुंथि हाग्रामा महिलारि सारनि बिबुंथि लोगोसे कार्बि आलंआव बर'जों कार्बिजों दावराव जानायनि जाथायखौ नोंथांमोना नुनो मोनबाय बे भिडिअनि गेजेरजों।
अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन बाथ्राया बेसेबां सैथो जोंहा कार्बि आलंआव जानाय जाथाया दा बेसेबांबा दुखुनि बाथ्राबो आरो लोगोसे जोङो गिनो गोनां गैया बिसोरजों मानो होनोब्ला जोंबो जुजिनो हानांगोन बिथांमोनजों जे जोंनि बर'नि पावारखौ दिन्थिनो हानांगोन बिथांमोना बुंदों कार्बि आलंनि माखासे रायजोफ्रा बुंदों जे नोंस्रा बड'लेण्ड दंखायो बे बड'लेण्डआव थांनानै रायजो जाहै बे जोंनि कार्बिफोरनि जोंनि बे लेन्ड होननानै बुंदों नाथाय बाथ्राया बेसो जोंहा कार्बियानो हक जोंहा बर'आनो हक सोरबा गुबुन जाथियानो हक मोनफ्रोमबो जायगायाव जोंहा थानानै जानो हानायनि अखार दङ होननानै आं सानो स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना मा बुजिनो मोनखो थारैनो हाग्रामा महिलार सारनि बुंनाय बिबुंथिया बेसेबां सैथो हिमन्त बिश्व शर्मा सारनि बुंनाय बिबुंथिया बेसेबां सैथो नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव सासे मोजां दैदेनगिरिखौ लिडारखौ बिटिआरनि सिफ खालामहरोब्ला थारैनो एनडिबिनि रन्जन दैमारी सारजों लोगोसे एनएलएफनि एम्बाटा सार आरो लोगोसे गासै एनडिबिफ्रा जोबथेसालियाव थानाय एनडिबिफ्रा जाहाथे उदां जायो आरो लोगोसे एनडिबिफोरनि केसा उइद्र' जायो अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय